थार्ड क्लास ड्रेस गाननानै भिडिअ दा खालाम दे। सोर मोसौ दामब्रि बियो? सोर मोसौ दामब्रि? एसे मोजां माखासे जारिमिनजों सोमोन्दो थानाय मेथाइ, बे मेथाइयाव बेफोरबायदि ड्रेस गाननानै भिडिअ खालामनो नों बहानिफ्राय गोहो मोनखो? जानो हागौ बियो बर'ना हारसा आं बुंनो थाङा, नाथाय जाय बे भिडिअखौ हगारदों बियो बर'आनो। नोंनाव एसेबो साननाय गैया नामा ब्रादार? बबेबायदि मेथाइयाव बबेबायदि गाननांगौ, बबेबायदि मेथाइयाव बबेबायदि भिडिअ हगारनांगौ, नोंनाव एसेबो मेलेम गैया नामा? जाय मेथाइया गोबां बर' रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो हादों, जाय मेथाइया माखासे गारबोनाय समफोरखौ गोसोखांनायावहाय बिखा बिख्लो खामग्लि होदों, बे मेथाइयाव नोंसोरो बेफोरबायदि ड्रेस गाननानै मोसानानै मेथाइनि ओंथिखौ गैया खालामनो साननाया मोजां जायाखैलै। आं बुंखायो, सिदा खोथाखा बियो आंनि। आरो नोंसोर बेफोरबायदि गाननानै भिडिअ खालाम, नाथाय बेफोरबायदि ओंथि गोनां हारिनि मेथाइयाव बेफोरबायदि थार्ड क्लास ड्रेस गाननानै भिडिअ दा खालाम दे। बेफोरबायदि गानदोंखौनो होनजायो ना गानाखैखौनो बुंजायो। बेफोरबायदि थार्ड क्लास गाननानै बर' हारिनि सोमोन्दो थानाय मेथाइफ्राव बेफोरबायदि भिडिअ दा हगार, नङाब्ला खैफोद जानो हागौ। खैफोदखौ गावनो बोनानै लानो हागौ दै, बेखौ हले डाइरेक्ट सिदा बुंखायो आं। आरो मैथा बर' ना मा बर' बेफोरबायदि नंबां जाबां मिउजिक सोनानै बेफोरबायदि ड्रेसावहाय मेथाइ दाहोलाबाय। अब्ला लोगोफोर एसेनोसै। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला फल' खालामनो दाबाव आरो।